लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आं दिनैनि ब्लगाव मा दिन्थिलांनो हायो नोंथांमोनखौ नायलायबाय थाबानो जाबाय आरो सोरबा चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय लाइक कमेन्ट खालामलांबानो जाबाय आरोना नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं दालि जाननानै लाग्रोबाय ओमफ्राय ओंखामा मोनखांबायानो बायजोआवनो बांसिन संजाबाय थायोहाय जोंहा लोगोफोर बया मोननो नाङा दे आलु सायना लानोसै आरोना आङो ओंखाम संदों ओंख्रि संदों ओमफ्राय जोंहा आलु सायनोसै आङो भाजानि थाखाय नै बिदिजा आलु रुबाय दङ जोङो दहायनिया आलुखौ रुनानै लाबाय पानिपुरि जानि र' नै मैसो बेदरखौ ओरैनो जायो थांदो दुन्दियाजों सब थांजोबदो स्कुलाव ओहो गारनैयाव गारा नुबानो मिथाइ आरो गैया बाबाया थांदों मैसो बेदराव होनो नै जोंना फिसाफोरा ओंखाम जालायदो नै दौलायलायदो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना फिसालाफोरा ओंखाम जाबाय दं आरोना दौलायलायदो ओमफ्राय खानिबो लोमजानानै दङ जानिया बोरैबासो दे न'फोरानो आलाय सिलायथार ओरैबो गोथाव जादोंना जायाखै बाबु नै आं सारायखौ जाननानै लाबाय होना लाग्रोबाय आङो एकदम माबा जाबाय आरोना बिराद साफा जादों माबायाव एकदम मोजां लोगोफोर दै होनानै लाबाय दसे खोबना होनोसै नै जों पानिपुरिबो जानो नागिरदों नै रेडि जाबायानो आरोना नै लगायगासिनो दङ बाबुआ माबा इमान गोजौ नायदावलायनांगौ जानायाबो समान जायोमोन जायो इयावनोथ' लगायलासिनो दोनथ'दों नोंसोरबा लगाय दावराव जाफैबाय सोंनो रोङाखै बिमानो होयो दामब्रा मालाय मालायखौ बिमानो होग्रा मोनबाय मैसो बेदरा दुन्दिया लायनो थांनि र' आं बारियाव बाथोन देना होनोसैना क्लास गान आरोना आङो बांसिन न'आव थाबाथाय लांनो फैलायबाय आरोना आं बारियाव दुन्दियानो जाथारासै दुन्दियाखौनो फैदों लोगोफोर दुन्दियानो जाबाङाखै देरनोनो हायाखै लोगोफोर नै दासो आलुआ जोंनिया बाहाय देरबोबाय आरोना नै बियो मुला पालेंआ लाफायो मैसो बेदर रानदो दिनैनि खायद' बांसिन जाबाय आंनिया रेडि जाबाय आरो गंनै माबा सारे कयना बाथोन नै जाग्राया मानैल'थार
이발 망상 구해서 걸 먹었어. কিমাংক 아산 구해서. 고루 구해서. দে খাই কিনে টেষ্টি কথা ক খাই কিনে টেষ্টিৰ কথা ক অঁ আই খাংরা ভুক লাগছে দেখা খানিল' जाग्रोदो হে হে ভুক লাগছে আরা ओंखाम मोननाय होनो मोनथाराखै ओंखाम मोनदे आराम जासि बाबुनो